खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मुसाहारि। बिसमुरि दख'र एबसुनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमा आरो बिसमुरि गुदि ट्राइबेल संघनि खुंगा 6थि 3 बोसोरारि जथुमाखौ जथायै 17 आरो 18 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों फाबुआजरा दालाइसा आफादनि सिङाव थानाय पिबि जोंलारि गेजेर फरायसालिनि साखाथियाव थानाय फागुनि क्लाबनि गेलेग्रा गेवलां फोथाराव। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारियावनो ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ जथाय लानानै ओनसोलनि फारफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एबा खामानि मावलांनो थाखाय सावरायनाय जादों। लोगोसे फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै बे सावराय जथुमनि गेजेरजों थांखि लानाय जादों होननानै फोरमायदों दख'र एबसुनि आफादगिरि जोंलारि बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो बे हाबाफारिजोंनो सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै थुनलाइ आयदाखौबो लाफादों होननानै बुंदों बिथां जोंलारि बसुमतारीया। आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय होननानैबो खौरांनि गेजेरजों फोरमायदों दख'र एबसुनि आफादगिरि जोंलारि बसुमतारी बिथाङा। बिसनि दिनैहाय फाबुआजरा दालाइसा एबसुनि सिङाव थानाय बिपि जोंलारि गेजेर फरायसालि साखाथि फाबुआजरा फागुनि क्लाबनि गेवलां फोथाराव मैयानिफ्राय जागायनानै बिसमुरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालि जथुमा आरो बिसमुरि गुदि ट्राइबेल संघनि 6थि 3 बोसोरारि जथुमा बेयो सोलिगासिनो। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु थांखि बादियै थान्दै मेलावहाय जोङो जोंनि बिसमुरि ओनसोलनि फारफ्रोम बिथिङै जेरै समाजारि बिथिं, सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, फारफ्रोम बिथिङाव माने जौगासार जानांगौनि बेलायाव जोङो खामानि मावनो जोङो सावरायदों। आरो दिनैहाय मैयानिफ्राय जागायनानै आद्रा थानाय माखासे थांखिफोर जोंहा दङ, बेखौहाय दिनै आद्रा थानाय जे खामानिखौ मावफुंनो जोङो दिनै थांखि लानाय जागोन थान्दै मेलावहाय। आरो जों मैयानिफ्राय जागायनानै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ जोङो बेस खालामनानै जोङो थुनलाइयारि आयदा जोङो बाहागो लानाय जोङो खालामदों। बेवहाय थाखो 6निफ्राय थाखो 12सिमनि गेजेराव जोङो खन्थाइ आवरायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय, जों बेबायदि आयदाखौ लानानै जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जौगासार जानांगौनि बेलायाव जों सोलोंथाइफोरखौहाय बेस खालामनानै बा थुलुंगा होनाय जों खामानिखौ लादों। आरो बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि मिरु एबसुनिनो लोगो थुनलाइ नेहाथारि डक्टर शिबेसन नार्जारि बिथाङा बाहागो लाफैदों। आरो बे जोबनायनि उनाव जोंहा दिनैहाय मोनसे मेहेरगोनांथारै जोङो दिनै फिरफिला उरायनायनि गेजेरजों जों हाबाफारिखौ खुंफुंदों। आरो बेवहाय दहाय बुंनाय बादियै थान्दै मेला आद्रा दङ जोंहा। दा बे आद्रा मेलावहाय जोङो मोजांथार सावरायलायनानै ओनसोलनि जौगानायनि जोङो फारफ्रोम बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो डिसिसन लागोन आरो थांखि लागोन उननि समाव मावलांनो थाखाय। आरो बे जथुमानि गेजेरजोंनो जोंहा 2 बोसोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सम बायदियै गोजाम आफादा सिमफायगोन आरो गोदानैहाय मावफुं सोद्रोमा जोङो मावफुं आफाद जोङो दाफुंनानै लागोन, बेखिनि आरो बे जथुमाजों सोमोन्दो लाखिनानै दिनै 18 डिसेम्बर अक्ट'खालि बेलासिनि 1 रिंगायाव जोंहा गेवलां मेल जागोन। आरो बेवहाय गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन। आरो बेवहाय गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो आलासि महरै हांख्रायदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि अनिल औवारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो बेहाय जर'खा आलासि महरै जोङो हांख्रायदों जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म सारा जोङो हांख्रायदोंमोन, नाथाय बिथाङा सम मिलाया बायदि बुंहरदों। नाथाय जोङो खबरखौ लाफिनगोन, बिथाङा फैगोन बायदि खोथा होदोंमोन मैया, आं बेखौनो बुंथिबाय। बेजों लोगोसे जोङो दहाय आं बुंनाय बायदि फारफ्रोम बिथिङै जोङो नोजोर बोनानै जोङो सोलोंथाइ बिथिं, समाजारि बिथिं आरो रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोनानै जों हारिमु आयदायावबो जोङो खामानि मावलांनो जों थांखि लादों। दा बे हारिमु आयदाजों लाखिनानै दिनैहाय बिरथि श' जोङो बाहाय लादों मोनाबिलि 5टायाव। दा बेवहाय जोंनि ओनसोलावबो माखासे हारिमु आयदायाव खोब माने दावगालांगासिनो दङ, जेरै मेथाइ खनगिरि, मोसागिरि, महरगिरि फारफ्रोम बिथिङावबो दंसै। बे हिसाबैनो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे लाइमोनफोरखौ बा गोसो जानाय जेनेबा हारिमुआव ओंखारनाय बिथांखौ जों मदद खालामनानै बा थुलुंगा होनानै मोनाबिलि हारिमु लादों। आरो बेवहाय जोङो मेल हारिमु बेखेवगिरि हिसाबै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो हारिमु नेहाथारि फिरफिला ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होफैगोन। आरो बेवहाय सासे देंखोगिरि हिसाबै
मेट्रिक नार्जारि जोङो बिथांखौ हांख्रायदों बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजोंनो जोंनि हाबाफारिया साबना हामना जागोन आरो बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय माखासे थुलुंगाखां आरो हारिमु आयदायाव खोब माने दावगालांगासिनो दङ जेरै मेथाइ खनगिरि मोसागिरि महरगिरि बेफोर बिथिङावबो दंसै बे हिसाबैनो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे लाइमोनफोरखौ बा गोसो जानाय जेनेबा हारिमुआव ओंखारनाय बिथांखौ जों मदद खालामनानै बा थुलुंगा होनानै मोनाबिलि हारिमु लादों आरो बेवहाय जोङो मेल हारिमु बेखेवगिरि हिसाबै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो हारिमु नेहाथारि फिरफिला ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो बेवहाय सासे देंखोगिरि हिसाबै मेट्रिक नार्जारि जोङो बिथांखौ हांख्रायदों बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजोंनो जोंनि हाबाफारिया साबना हामना जागोन आरो बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय माखासे थुलुंगाखां आरो रंजानाय बिथांमोना खालामगोन बेखौ आङो मिजिंथिदों। बिसमुरि ट्राइबेल संघआ गावनि 6थि 3 बोसोरारि जथुम्माखौ दिनैहाय बिसमुरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालि जथुम्माजों जयैनो खुंफुंनाय जादों। जोंनि बिसमुरि ट्राइबेल संघआ थान्दैयाव बेखौनो सावरायनाय जादों जिहेथु जोंनि ओनसोला ट्राइबेल गोजा आरो जोंनि समस्याया हा हुनिनि समस्या अबयसे जोङो बोसोरफ्रोमबो बेखौनो लानानै रायलायदों दाबो रायलायदों नाथाय बिटिआर गभर्नमेन्ट अर्थात प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गेजेरजों एफआरएनि जे नेम निथि दं बिनि गेजेरजों जोंनि प्राइमारियाव थानाय गासैबो गामियारिफ्रा फरेस्ट पाट्टा मोननाय जाहैबाय। दा बेनिखायनो आङो साबायखर बावो प्रमद बर'खौ बिथांनि दैदेननायाव दिनैहाय बर'फोरनि बा जोंनि नैबे बिसमुरि ट्राइबेल संघआव गोलैनाय गासै रायजो राजाफ्रा हानि पाट्टाखौ मोनजोब्बाय।